ได้ไปแค่ในdayo जोंहा बेवहाय जोङो नाबो नायनो थांदोंमोन आरो आङो दखाननि आब' सासे बिनि फिसाजोखौ बानानै लांफादों आङो ना बोनायाव नायनो बेबो थांफानो होननायखाय थांफाबाय आं नायदो दायो जों मोनफैबाय जा इन्टारेस्ट आरो गथ'आ आं बानानै खारलायलायदोंना बेखौहाय इन्टारेस्ट मोनखाथिदों आरो गथ'आ माथो खगासेयावनो बुरजा गाखोयो खेबसे संखो ओइ नै नाथुरा लेथेर फेथेर सानिखौ होनो सानिखौ ओमफ्राय आब'सिनो होनो आंखौ ना बोदों ना गोजा खालामबाय गथ'ना हालायाखै जोंनिया बोखोदो दे एबार बुरजा गाखोबाय बाथिंलाय थां ओइलाय मा मावदों हाखिना हाखि माबायानो एसेबां गोजानाव थाबोदों ना जियानो आथिंलाय थां गैया जायो नामा हाब्रुआनो देन्जार जालाय नाथुर जेव जेव गाखोयो होननायखायसो खारबोलायदोंमोन गोदान हगारफिनब्रा सिगांनो खामले आलायसिनि फुख्रिया ओरै राउन्डस्रासो गेजेरावल' गैया दैयानो बोखौनो हालायाखै ओइ बारलायलायदों हनै सिदा हरावलायनो दे थिखोदो बाबार थांथो हाखाला ओइ इथिंसो खारलांनांगौमोन मोनमारबाय दे गारहर मोखाङासो नांलाङो बाबा गाहायाव नाय रासदेन माबेसे जाखो माथाम दोनदो गेन्द्रा गेन्द्रि Abe, nó hôm nay nó hả? Sao nhỉ? Bên nó cái thằng này nó bị gì vậy? Này nó cũng lâu nay xỉn xay này cũng vậy. Ấy này khi con tỉnh xong à?
जोंना ना बोनाया बेनो लास्ट जाबायमोन आङो लास्टनिखौ देखायबाय थायासै डाइरेक्ट सुनायखौल' देखायबाय बेखौल' मोनबाय नाखौ बारा मोनासै जोंलाय नाथुर फिसा जागोन बुरजा बियो गाखोयो होननायखाय जों नायनो बेसे जागोन थांदोंमोन जोंहा नाथुराबो बेबायदिया बारा मोनजायाखै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय